न'खौनो थिंखौ बोदलाबनानै बेराफारसेजों ज' दोनहैदों। जोंनावथ' बिफां लाइफां बायजोब्बाय, गय हिरि बायजोब्बाय, बाख्रि थाख्रि उरायजोबदों। बाख्रियाव बिदिनो 40-50 मनसो माइ दङ आरो बेनो बिराद लस जाबाय आंहा सिजोबनाय अखाजों। हाब जल्ल' जाथारबाय न'आनो, मोसौ मोसा न' बां, ओमफ्राय माइरं दैरं गासिबो माइ माइरं सिजोबबाय। जि जारला जाबाय, न'आबो उन्दुनो मोनाखिसै, जमा जमिसो उन्दुजोब्बाय। फिसायाबो दा मेट्रिक पास जानानै एडमिसन खालामदोंमोन, लेखा लेखि सोमब्र'जोब्बाय, मा खालामबावनो। आङो न'खरखौ नायहरजानो लुबैदों, थाखा एसे थिं हरफिनजानो लुबैदों, थाखा एसे गुना गुनि बायनो। दिनै आंहा बिराद लस जाबाय सि जोम सोमब्र'नानै। अननानै जोंनो सरकारा माबाफोर बेब'स्था खालामना हरोबा जों मोजां मोनगौमोन आरो। हाब जल्ल' जाथारबाय न'आनो, मोसौ मोसा न' बां, ओमफ्राय माइरं दैरं गासिबो माइ माइरं सिजोबबाय। जि जारला जाबाय, न'आबो उन्दुनो मोनाखिसै, जमा जमिसो उन्दुजोब्बाय। मा खालामबावनो। मा खालामबावनो। जोंहा बे माइ दोनग्राखौल' बोसोरफ्रामबो आइ आफा मेगन सानाय बायदि बोसोरफ्रामबो बे थिंखौ एखु खुलाङा, आखाइ आथिं गोनां बायदि। मा खालामबावनो आफा इसोर। दिनै आंहा न'खराव बिराद लस जाबाय। फिसा सानै उन्दैमोन, बिबैबो। न'खौनो थिंखौ बोदलाबनानै बेराफारसेजों ज' दोनहैदों। एसे बायनानै जायोमोन आं, गैयि न'खर एसे एनै, ओमफ्राय खरस बरस बिदिनो। फिसायाबो दाबसेयाव मावहैयो, थाखा फैसा आन्थ' आन्थ' हरो। थोनाय थोयै फिसायाबो दा मेट्रिक पास जानानै एडमिसन खालामदोंमोन, लेखा लेखि सोमब्र'जोब्बाय, मा खालामबावनो। दिनै आंहा राहा गैया, मा खालामनो। दिनै खामसालियावसो, बे खामसालिया खुन्थिया बायनाय बिबोनां फैदोंमोन। दिनै बिबोनाङाबो उन्दुनो सान्थियानो गैया। दिनै न' गंसेयावनो खुनुरुखुम ज' फिसा सानै, आंनि फिसा सानै, दिनै बिमा बुरि, आंनि बिखुनजो बिमा आइ, दिनै ज' उन्दुबाय बे न' गंसेयावनो। आइ आफाया दिनै बे न' गालांबाय बेखौ, ओमफ्राय मोसौ मानै बेखौ खुनुरुखुम मा दोनबाय आङो बैयाव आंनि सि दाग्रायावहाय खानानै। जेबो जायाखिसैलाय, बेखौ जेबो खालामाखिसै इसोरा। दिनै गासिबो न'खौ सोलां बोलां खालामजोब्बाय। सरकारखौ मा खावलायनो सानगोन दा बेबायदि खहा जाबाय? आङो न'खरखौ नायहरजानो लुबैदों, थाखा एसे थिं हरफिनजानो लुबैदों, थाखा एसे गुना गुनि बायनो। दिनै आंहा बिराद लस जाबाय सि जोम सोमब्र'नानै। संबाय आरो फिसाफ्रा हनै बिफां होसिनाय मा होसिनाय बेखौ दानना होबाय, लामा बयबो गारि मथर खारनांगौ होननानै। जोंनि गामि 2 नं थाफ्लाजरा बिराद खहा जादों बारजों। बिफां लाइफां, न' बां, माइ दै, अखा बांखा सिनाय जि खहा जादों। बेखौ जोङो दा अननानै जोंनो सरकारा माबाफोर बेब'स्था खालामना हरोबा जों मोजां मोनगौमोन आरो। ओरैनो नोंसिनि न'आव मा मा खहा जाखो? जोंनावथ' बिफां लाइफां बायजोब्बाय, गय हिरि बायजोब्बाय, बाख्रि थाख्रि उरायजोबदों। बेखौनो आं दा नोंसिनाव खावलायहरो। बाख्रियाव माइ दंमोन? बाख्रियाव माइ दंमोन, औ। बाख्रियाव बिदिनो 40-50 मनसो माइ दङ आरो बेनो बिराद लस जाबाय आंहा सिजोबनाय अखाजों। दा बेखौ आं हाननानै एसे एनै सान्दुं दुंनायाव फोराननाय जादों आरो।